Hi guys, finally जोंहा बाबुआ निमाहा बिबाय आबुनि गानाव। आबौ बुंनिखा दे बाबु राजा बुं दे बुं। आबौ बुंनिखा सिगाङावनो आं नोंखौ निमाहा बिग्रोबाय। हेल' लोगोफोर मा आब' दे बुं खोनागासिनो। दायो आं बुंनो सानदोंखि गथ'आ आंजों रायलायबाय आं मोखांखौबो देखायबाय नालाय फेसबुकआवहाय दा ओमफ्राय नाम्बार नागिरनानै दा आंखौ निमाहा बिबाय। सरि चेयारमेन ओमफ्राय आब' आंखौ नोंनि गथ'आ माथो पुरा जनि सिन बायदिसो सं जायो दे बारसिन जागोन मालाबा गथ'जो। माबोरै नायखोमानो मोनलायनाय नोंनि गथ'आलाय नोंनिसो गथ' ना सोरनिबा गथ'? नै गथ'आ निमाहा बिबाय गथ'आ गाबदो गथ'खौ आङो केस होनो थांदोंमोन गथ'आ गिनानै माबा खालामदो खालि गथ'आनो गथ' खालि गथ' मा गथ' आंखौ बाबु राजा होनो दिबा ओरैबायदि गरम मोनदों माने पुरा ब्लेक हलखौ थारमाने कि फुवा देखायलायनानै जदों थारमाने पुरा माने फेन्दा सेन्दा फुवारनानै गरमजों माने पुरा माने गिसि सिबगासिनो पुरा जाबाय जोंनि एकदम इन्होंने वक्त बदल दिया जज्बात बदल दिए जिंदगी बदल दी। ओमफ्राय जोंनि गन्थंआ हाबफैगासिनो नाफाम मोनामजोब्बाय सहायनोनो हाला थारमाने मोनामो अयथासार मोनामजोब्बाय। वाव ब्यूटीफुल बे केला जनि भाइनि हाथियार मोनबासो गोजोनसिगोन बिसोरो फानथाव नांगौ नामा नोंसोर दानिफ्रायनो रुको जरा सबर करो बे केला ओरैबायदि फुवारना जदो दि माने ब्लेक हलखौ नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार मजाक हो रहा है। नाय भाई बिसोरनि ब्लेक हलखौ रावबो नायनाङा मानोना गोबां नाफाम मोनामो जुदि नोंथांमोना बिसोरनि ब्लेक हलखौ नुयोबाथाय ना पाक्का हराव ओंखाम जानो हानाय नङा मिथिबाय आखाइ साखाइ मोनामजोबगोन केला बेफोरबायदि ब्लेक हल नायनो थाखायसो जों उजिनानै दंमोन नामा इयाव। अरे मुझे चक्कर आने लगा अब थ' लोगोफोर भिडिअआ जास्ट ओरैनो इन्टारटेनमेन्टनि थाखायल'सोमोन बेयाव आं रावखौबो दुखु होनो फैयाखै आं बिनि थाखाय आगोलाव निमाहा बिनाय थाखाबाय गोजोन्थों। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो अननानै थेंक इउ।